खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 11 जानुवारि बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जानो हागौ असान्थियैनो साना बारलांनो हागौ वृष राशि सोरजोंबा नांलाय खमलाय जानो हागौ गोसो हमथानानै थानाया मोजां जागोन मिथुन राशि माबा मोनसे मोजां बिबान मोननो हागौ जोबोरैनो मुलाम्फा गोनां सान जानो हागौ कर्कट राशि न'खराव गोजोनै गोरोबलायना थानो हागोन सुखु गोजोनै सानखौ हगारहरनो हागोन सिंह राशि गुबुननि हेफाजाब लायाबालानो जायखिजाया खामानिखौ थाबैनो मावफुंनो हागौ मोजां सान कन्या राशि माखौबा लानानै जिंगासिनांनो हागौ गोसोखौ असान्थि मोनबाय थानो हागौ तुला राशि गोबाव समनिफ्रायनो नाजाबाय थानाया मोजां फिथाइखौ दिनै मोनफुंनो हागौ नोंथाङा दिनै वृश्चिक राशि जानाय लोंनायाव साबधान जानाया मोजां नोंथाङा दिनै नङाब्ला देहाया खहा जानो हागौ धनु राशि बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन जेरावबो मोजां मुं गोसारगोन बयजोंबो अनसायजागोन मकर राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ बयजोंबो निन्दा खालामजागोन असान्थि जागोन कुम्भ राशि साननायफ्रा जाफुंजोबनो हागौ रंजा खुसि समखौ हगारहरनो हागोन मीन राशि गोबाव समनि उनाव आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ साना गाहामैनो थांगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन